दा बे समस्तिनि रायजो राजाफ्रा जौगानायखौ लुबैयो आरो दुलाराय बड'लेण्डनि एबा आसामनि रायजो राजाफ्रा दतमा ओनसोलखौ जौगानायखौ लुबैयो, दतमा समस्ति जौगानायखौ लुबैयो। दा नंखायनो जोंनि दोलोनिफ्राय आरो लोगोसे दतमा ओनसोलनि रायजो राजाफोर दैदेनगिरिफोर बयबो आंखौ बेवहाय बिजाथि महरै गसंनायखौ हास्थायदोंमोन। दा बे हिसाबैनो दिनै फैनानै आं बेवहाय गिबि बिसायख'थिनि मेलाव बाहागो लादों आरो नुनो मोनदों बर' माहारिजों लोगोसे गासिबो माहारिनि रायजो राजाफ्रा फैनानै लोब लोब बाहागो लादों आरो दतमा समस्तियाव जोङो गोबां भट लानानै देरहागोन आरो फैगौ 5 बोसोराव 40 समस्तिनि मादाव बयनिख्रुइबो जौगासिननाय समस्ति हिसाबै दतमा समस्तिखौ गायसननो थाखाय जों बयबो समायखिरा लादों। गोबां मासि देरहागोन। 40 मासियाव ओरैबायदि आं मासि नुवाखै जेराव जोंनिया गाज्रि, बिनि गेजेरावनो मोनब्रै मोनबासो मासिया एसे गाहायाव दङ, नाथाय मेक्सिमामानो जोंहा गोजौआव दङ। नंखायनो हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि जोङो MCLA मोनगोन, बियो रोखा। दतमायाव गोबां थावनियाव दिनै मिटिं दङ आरो नेक्स्टआवबो आंहा मोनसे डेट दंबावो। दा आङो नाजागोन जे मोनफ्रोमबो गामि एबा मोनफ्रोमबो ओनसोलाव बेरायनो थाखाय।